नुदोंना राधाया माबायदि मानसि गथ'खौ पार्कआव गेलेनो होनलांगोन होननानै नुजाफैयासैयानो दासिमबो मानो बेबायदि खालायोथाय हमनानो मोना आङो गथ'आ गाबगासिनो थांगोन होननानै आबार थांगोन र' पापाया फैथों आदे आबा हामालै जोआ हामालै हामा नोंसिनि थाखाय आंहा खर' सर' गिदिंलायलाङोलै बिफाया जा थगायसुला जेराव मेराव थांदिंबाय थायो फिसाया जा अख्रा जेदिबो बाथ्रा खोनासङा है हालालै आं नोंसोरजों सामलायख'नोनो हाला आं नोंसोरखौ थां नोंबो डिस्टार्ब खालामबाय थानाङा जेराव गेले थां खर'फोरखौसो जायो नोंबो बिफा जेरै फिसायाबो बेबायदिनो राजा रनि मा जाखौ मा जानो गाबबाय दङ अख्रा खालायगासिनो बिफायाबो दहाय पार्कआव लांगोन होननानै बुंबायना दा मोनफैयाखिसैबो अबाव थांगौथाय दा आरो मोनालाय लांबाय अबाव लांबावनांगौ बेखौ पार्कआव मेगननि मानसिया आरो बेखौनो रनि बाबाया आंजों थांनो हा खन गाबबाय दं नोङो थ'आ गाबबाय दङ अख्रा खालायबाय दं आंनो लाना थांसै दे बेखौ नों जेबो मोनाबालाय आंबो लांनो थांनो हायोना मोनाद्रायबोनोसै नामायथाय टाइमफोराबो बेसे जाखोथाय सासे आरो रागा जोंगोन नामायथाय बे सासेखौलाय मा नांगौ बिनि बाथ्राखौनो नों सानबाय थायो बे गथ'खौ एसे सम होनो हायो मानसिखौनो बिनि बाथ्राखौनो सानबाय दंना रितु आं दङ मा टेनसन बेखौ बेरायना लाना फैगोन आंथ' जेबो मोना र' मोजांसो मोनो आं गथ'खौ एसे बेरायहोनो लांबोला गथ'फोरनि खर'फोराबो एसे फ्रेस जायोना न' सिङावनो थाबाय थानो बायो बिसोरबो होनब्ला नोंसो बिमा नोंनि साननायजोंसो जागोन नोंसो न'आव थाबाय थायो नोंसो फिसाखौ नायो बेथ' नायाना नों बुं बेखौ लांनांगौना लांनाङा नों जुदि पारमिसन होयो आं दानो लाना थांगोन बेखौ ने रनि राजा थांगोन आंजों हो बुं मा बुङो लांनांगौना लांनाङा दे लां होनब्लालाय थाब फै आरो बारा गोजानाव थांनाङा बे खाथिनि पार्कआवनो थां आधा घन्टानि गोबाव खालायनो नाङा थाब फै जागोन थाबनो फैगोन जोङो ने रनि राजा फैदो राजा फैदो बारा दुस्त' खालायनाङा दे आबा आइखौ बुं टेनसन लानाङा नोङो आंकोल बक्सि दङ ने दे थां मोजाङै थां दे जाबाय दे बोरनियावनो नै हर जालायलांबाय थां संनायनि जगार खालामहैदो सुदेम बिराद ओंखाम उखैदों आङो ओंखाम जाबाखै आरो नोङो बार्थडेनि दिनावबो जादों थेवबो आङो नै बेदरखौ नुनानै ओंखाम जानो लुगैफिनबाय अनला खारैदो दे नै आं मिक्सार ग्राइन्डाराव अन गुन्दैखौ माबानानै होगोन दे थौ थांगोन दे आङो फै सानैजों थांगोन फै आं हारसिं थांनो बायो सिंफोराव थांगोन दे आङो नै नायलाय बेखौ नायलाय मा नै दा आखायाव नायब्रा मा बियो मा लाबोदों आं नै नोंनो मा घरिसो माथो औ नोंनो लाबोदों आङो मोजां ना औ मोजांथार आं बेसेबा साननिफ्राय घरि गाननो सानखाबाय थादोंमोन नों दिनै लाबोबाय औ नोंखौ समायसिगोन बे घरिया नों माब्लाबानिफ्रायनो बुंबाय थादोंमोन ना आं लाबोनो सम मोनाखैमोन दिनै लाबोथारबाय आङो मोजां नुदोंना कालारखौ औ मोजांथार नुदों नोङो मार सिटानखाना दिनैसो लाबोदों बेखौ आंखौ बोरगोन होननानै मिन्थिखागौना नों दिनै बिनिखायनो बेखौ बुरखायनो थाखाय लाबोदों आरोना सैतान नङा दे नङा होनबा बिराद सैतान जाखाबाय नों मानसिया देलाय गाननानै नायलाय माबायदि नुगोन गाननि र' कालारखौ मोजांथार नुदों आंजों समायसोदों ने औ समायदों दे मालाय माथो गथ'खौ बेरायहोनो लांदोंमोन पार्कआव औ मा सोलिगासिनो नोंनि खर'आव मानसिखौ एसे सोलायनाय नुदों माथो मा बाथ्राया बाथ्राया मा जानो आफा प्लेनिं खर' प्लेनिं सोलिगासिनो आंना मा रोखोमनि प्लेनिं नों जेबो बुङाखै माथो आंखौ मा बुंलायनांगौ आफा
बेखौ खासेव प्लेनिं होनो आफा खासेव प्लेनिं मा खासेव प्लेनिं बेलाय मा नोम्फानि खासेव प्लेनिं मा मानसिया फाग्ला जाबाय नामालै खर'फ्रा गाज्रि जाबाय ओइ आफा नों जेबो मिथिया नों बोरायबाय नोंजों लोगोसे नोंनि खर'नि मेलेमाव बोरायबाय मा बुंदों नों बेफोरखौ रोखा रोखा बुङामोन आफा नोंनि प्लेनिंखौ जेबो जाला बेनिखायनो आं आंनि दिमाग लागायदों मिथिबाय बे रितुखौ आरो बिनि फिसालाखौ आं आंनि मुथियाव खालायनो नागिरदों ओरैबायदि मोजां मोजां देखायगोन बिसोर सानैखौ ओरैबायदि अननानै देखायफ्लागोन बिसोर सानैनि गेजेराव ओरैबायदि मोजां जानानै देखायफ्लागोन जाहाथे रितुआ गावानो हारसिं हौवाखौ गारो बेलाय माथो गोदान प्लेनिं जाखो बेलाय माथो आगोलनिफ्रायनो सोलिगासिनो सोलिदों आगोलनिफ्रायनो थेवबो आं रितुनि खाथियाव थाङाखैमोन एसेबां आरो गथ'जोंबो एसेबां फ्रि जायाखैमोन बे साननैसोनि गेजेरावनो जेसेबां फ्रि जाखो गथ'आ बिफानिख्रुइबो आंखौ बांसिनसो मोजां मोनो सानसे समाव बिफाखौ बियो जोना गारगोन आंनि थाखाय बेनि फिसाज्लाखौ आंनि बाथ्रा खोनासंनाय खालायजोबगोन आङो आंनि बाथ्रा खोनासंनाय बिफाखौ सैयै खालायगोन आं आंखौ सिनायाखैथ' रादाया आंखौसो बाथ्रा खोनासंबाय थायोथ' फैगासिनो र' बेनि गाज्रि समाबो एसे देरबानो हो गथ'खौ आंनिसो गुलाम बानायगोन आं बे गथ'खौ मोजां फिसा मोजां आंनि फिसा नोंबो बिफा जेरै फिसा एरै लासै लासै लाहांबाय नोंबो आंनि सभाबफोरखौ नायबायल' था आफा सानसेब्लाबो रादायखौ बे न'निफ्राय होखारहरगोन आं बे आंनि चेलेन्ज अबाव ओंखारलांखो दे गालिया दहाय फुंनिफ्रायनो दासिमबो सफैला न'आव माबायदि मानसि बियो हिन्जाव जालायनानैबो एसेबो गियानानो हाबासै मानसिनानो गियानानो गैया एसेबो दा आङो हर गेजेराव हिन्जाव मानसि बुरै मानसि अबाव नागिरना थांनांगौ दे बिखौ गामियावबो रावनियावबो गैया माथो सोरनाव आलासि जानो थांगौ बियो खिन्थालाङालासिनो मोजां मानसिया बेबायदि खामानि मावो सोरबा आंहासो लाजिनाय मोनो दा लामायावबो नुबा सोरबा सोंगोनसो मा नेनानै दं होननानै मा बुंनोसो जागोन आङो मानोदि बाथ्राफोरखौनो साननो रोंला बुजिनो रोंला बे सासे मानसिया हमनोनो हाला आङो एसेबां बैसो जाबाय गथ' गैयैखायसो दालागै गथ' थानायमोनब्ला 6 बोसोर 7 बोसोर जालायलांसिगौमोन गथ'आ दाबो गावखौनो सिख्ला उन्दै बायदि मोनबाय थायो खोमा बियो सानख'नोनो हाया मानसियानो मा सानो मा मायो इसोराबो गथ' सासेखौनो होआसै गथ' थानायमोनब्ला एसे कन्ट्रलाव थागौमोन खोमा मानसियाबो गथ'बो गैला दाथ' आरो हौवाबो गैला मोजांसो जादों बेरायथिंलाबाय थानो हरनि 8था जालायलांसिगोन दा आं बेखौ बेयाव नेबाय थानो हायो आरो बबावबा थांदों गिथाव बाथावनो ओरैनो दिनखालफोरा गाज्रिखा मा जागासिनो बेफोरखौ मिन्थिखानानैबो बेबायदि खालायोहाय माब्लाबा फैयो दा आं बेखौ बेबायदि नेबाय थानोसै होमबा खोमसि खोमला हर गेजेरफ्राव समायना बिबार आइसो माथो आयै नों मा खालामदों बेयाव हे भगबान दासो सफैबाय मानसिया हनै इसोर भगबान रोजा रोजा साबायखर आंनि फिसाजोखौ न'आव मोजाङै लाबोनायनि हे बबाव थांलाबायो नोंलाय मानसियालाय एसेबां गोबाव माथो गोबाव जाखो 9थायानो जायाखै बेबायदि खालायनांला ने मिथिबायना एसेबां हर गेजेरसिम सोरबा सिख्ला मानसि हिन्जाव मानसिया बेबायदि गिदिंथिंबाय थायो नामा मा जानोसै रावखौबो गिया आङो रावखौबो गिया नङालै आइ माबायदि सोलिगासिनो दिनखालफोरा नुवाखै बेसेबा गाज्रि हिन्जाव माहारिफोरजों मा जागासिनो बेफोरखौ मानो बुजिया नोंसोरो हो मा जानोखाय गामियावलाय आगोलनि दिन गैलाय गामि नोगोर टाउन बेफोर जेबो गैला सिख्ला मानसिया हिन्जाव माहारिया जेरावबो सेफ नंला मिथिबाय गिदिंनो लुबैदों सानफोरावनो गिदिं बेबायदि हर गेजेर गिदिंनाङा मिथिबायना हारसिं नङालै आं लोगोनावसो थांदोंमोन लोगोबो दंखायो बेफोरबायदि जाया मिथिबायना आइ बेफोरबायदि जाया हिन्जाव माहारिया दा जेरैबायदि सोलिगासिनो बुरै बैसोनि मानसिफोराबोसो गिथावथाव सिख्ला हिन्जावफोराल' नङा मिथिबाय बेखायनो बेबायदि खालायनाङा हर गेजेरफोराव बेबायदि गिदिंलाबायनाङा नुवाखै नोङो मा सोलिगासिनो सिख्ला हिन्जाव माहारिफोरजों मा जागासिनो नोङो खबर गैया नामा एसेबो हो हिन्जाव मानसि जानानैनो हो बेसे मानसिफोरखौ बुथारदों सिख्लाफोरखौ सोर मा बुथारो सोर अबाव लाङो मा खालायो बेफोरखौ नुवाखै नामा नोङो हो बाथरिफोराव मा होगासिनो जेबो जाया आंजों सोर मा खालामनो आंखौ आंनो उल्था बाग्रायना दोनगोन बेखौ बेबायदि नङा हो हिन्जाव मानसिफोरा सिख्ला मानसिफोरा गावबा गावनो सांग्रांथि जानानै थानांगोन मिथिबायना थ' जेबो जाया
बेफोर हर गेजेराव बेरायनाय माबानाय लोगोफोरजों थांनाय बेफोरखौ सिख्ला मानसिफोरा हिन्जाव मानसिफोरा सेंग्राफोरजों रुजुनाङा मिथिबायना सेंग्राफोरनि बाथ्राया गुबुन आरो सिख्लाफोरनि बाथ्राया गुबुन जाहैयो मिथिबाय सिगाङावनो मानसिया गावनि बाथ्राखौ साननानै लानांगौ अबाव थांबा मोजां बेसे समाव थांबा मोजां जायो अबाव थांबा गाज्रि बेफोरखौ गावबा गावनो मिथिनांगौ ओइ मानसि बखियो फैदो लामाफोरावनो इयाव बखिनाय नङा फिसा बिमाफोरा मोजां बाथ्राखौसो बुङो गासैबो बाथ्राफोरखौनो हौवाफोरजों रुजुनाङा हौवाफोरा हायो हिन्जावफोरा मानो हाया होननानै थांला नामाय नोङो बेयावनो बखिबाय थानोसै हौवाफोराल' हर गेजेर गेजेर पार्टि खालामनो हायो नामा हिन्जावफोराबो हायो आरो बेफोरनोथ' खैफोदाय बेबायदि साननायफोरानोथ' खैफोद हौवा आरो हिन्जाव मानसिनि गेजेराव गोबां फाराग थायो मिथिबाय ओइ थाहाय नोङो बेयावनो बखिबाय था जायखौ बखि थांसै आं मास्टारखायनो गावखौनो बांसिन गोरों बायदि मोनो खोमा बखिनायानो जोबा साला गियान होनायानो जोबा बेनोथ' प्रब्लेम दानि जुगनि फिसाफोरा मायबा फोरोंबाबो मायबा गियान होब्लाबो बाथ्रा खोनासंहोनाय बायदिसो मोनो उनाव जेब्ला खैफोदाव गोग्लैयो होमब्लासो बुजियो बिमाखौ खस्थ' होनो हायो बिमा बिफाखौ नों दिनै जोंनाव थागोन औ बाबा थागोन थानो नाङा आं थांनो होआ नोंखौ थाङा दे आबा थाङा दिनै नोंजों थागोन दे मानोथो जेबो लाबदि गथ'नोलाय माखौ मा लाबोनांगौ आबा उन्दैनि बार्थडेनि थै अबाव आरो लाबोआसै आं मानसियानो जेन थेनसो फैदो सासेया फैनोनो होआ थगायनानैसो फैदों आं अबाव आरो बार्थडेनि बुस्थुफोरखौ लाबोबावनो आंलाय माथो फिसौलानि बार्थडेनि एसे माबा जागोन खोमा मोनजागोन खोमा सानबाय प्रसादफोर थोगिफोरखौनो होदोंब्ला एसे बुटफोर मोनजागोन सानबाय गैया अबाव आरो लांगोन दे माब्लाबा मन्दिरफोराव जानो हागोन बेनिफ्राय बार्थडेआलाय न'नि मानसियाल'सोबालाय रावखौबो लिङाखैमोनब्लालाय लिङाखै रावखौबो लिंनाय जायासै अबाव आरो खस्थ'नो रितुआनो गावआनो मेगननि थाखायनो लिंनो होआ रावखौबो बेनिफ्राय बिहामजो उन्दैयालाय मेगनालाय माथो जाबावगोननो दाखालिबाबो थांनाया मेडिकेलाव थांनाय होननाया माथो जाखो मायबा बुंदों बुंनायालाय मा बिदिनोसै फैबाव होननानै बुंदों बेनिफ्रायलाय बिहामजो उन्दैखौलाय मानोथो डक्टर मोजांनियाव लाङाखै थाखा फैसा थानानैबो माखौथो हायाखैनो मानो प्रब्लेमा आयै खायसे खामानियाव थाखा फैसायाबो खामानि फैयालै गेजेर गेजेर खामानि होआ थाखा फैसायाबो खाफालाव थाथारनांगोन होनबासो जायो औ नंगौ नंनायालाय दे खाफालाव दंबालाय मोजां जासिगोन दे आरो खाफालाव गैयाबालाय आरो बेबायदिनो थानांसिगोन उफायथ' गैया